जों साम'जों अनलाजों दाउजों सागैमोन नों खुनजोआ हलै संनो खावनो गोरों बिहामजो नागिरबायो नों खुनजोआ हलै संनो दानो लुनोबो मावनो दांनोबो सोलोंखा मालायनि हिन्जावा मोदोमफ्रु मोदोमलायनाय दैल' ओंख्रिखौबो जाबाय था सबायजों साम'जों अनलाजों दाउजों संनो रोंगोन नों खानानै बिलाइ जानांगौखा हौवानि न'खरखौ सिबिनांगौखा बेनोथ' सना मैना हिन्जावनि बेला बेनोथ' सना मैना दानो लुनोबो मावनो दांनोबो सोलोंखा मालायनि हिन्जावा मोदोमफ्रु ओंख्रि संना फिसायनो जाहोयोब्ला नों संनाय दैलु ओंख्रिखौबो सबायजों साम'जों हिन्जावनि फिसाया मालायनि रादाय खानानै बिलाइ जानांगौखा हिन्जावनि फिसाया मालायनि रादाय खानानै बिलाइ जानांगौखा हौवानि न'खरखौ सिबिनांगौखा बेनोथ' सना मैना एंट्री करो पोस्ट ट्रेडिशनल में कुछ भी कर सकते हैं ऐसा भी कर सकते हैं आपके ऊपर आ गया 3 सेकेंड करना कुछ नहीं है मूव फॉरवर्ड नेक्स्ट एंटर करो जब आगे वाला का एग्जिट यहां तक लास्ट लड़की यहां तक पहुंचेंगे तब पीछे वाला स्टार्ट करना है ठीक है यहां पर आके 3 सेकेंड के लिए कुछ भी पोजिंग दे सकते हो ट्रेडिशनल के साथ वो वालों के ऊपर है 3 सेकेंड के लिए पोजिंग दिया फिर एग्जिट और क्या हो गया पीछे का भूल गया संनो खावनो
फिनजोआ हले संनो खावनो गोरों बिहामजो नागिरबायो नों फिनजोआ हले संनो खावनो गोरों बिहामजो नागिरबायो हाबा सना लेखा फरा रोंनायजोंल' जाया दानो लुनोबो मावनो दांनोबो सोलोखा मालायनि हिन्जावा मोदोमफ्रु मोदोमलायनाय ओंख्रि संना फिसाया जादोंब्ला नों संनाय दैल' ओंख्रिखौ जाबाय थानो सबायजों साम'जों अनलाजों दाउजों संनो रोंदोंना आगैनो देखो जब उधर से खत्म होगा तभी इधर आना है, ठीक है? जब उधर वाला खत्म होगा तब उधर देखते रहना कि वो लास्ट जाके पहुंचेगा उधर तक, खत्म होगा तभी स्टार्ट करना है। हिन्जाव फिसाया मालायनि खाव रादाय खानानै जाना